बिसोर गासिबो शेयार लानानै भद्रभाबै खोनासंदों। इन्टारेस्टिं बाथ्राया मा जाहैबाय, आंनि बबेबा बाथ्राया जुदि मोजांथार जादोंबा रायजो राजा आखाइ खबनायजों बिसोरबो आखाइ खबफाहां जादों आरोखि बिपिएफनि मानसिफ्राबो। सैथो बाथ्राखौ बयबो गनायो, नंगौना नङा? नाथाय बे जफा दङ मा जादों, आङो सहैबाय, जोंना मेला जागोन बेबादियाव बिपिएफनि अफिस फुङाव सानाखैमोनदां, एखे एसे आगोलसो सानब्रबलायनानै बेसेबा गिदिर गिदिर माइक लाबोनानै ओरैबादि माइक दामनो हमबाय जेन मिटिंखौ खालामहाला। हाग्रामा महिलारि जिन्दाबाद जिन्दाबाद बिराद स्लगान होबाय। आरे हाग्रामायाथ' फैयाखैनो, सोरखौ जिन्दाबाद होदों? उनाव जोंना मावथिफ्रा पुलिसफोरनो खिथालायहरनानै पुलिसफ्रा फैनानै माइक दामनाया बन्द', माइकखौ दामनो हाला, दावरावबो खालामनो हाला। आरो बेरेफुंजानि मा खालामदों जाहैबाय, मिटिंसालियाव हाबलांग्रा जोंना फ्लेग गायनानै साजायदों, गेट बानायदों। हराव सिखाव बादि फैनानै बे हाबलांगोन लामाजोंनो बिपिएफनि फ्लेग गनखौ थुथे दोनफैजोब्बाय गासिबो, हाबनोबो हाला जोङो। आर मनाव मा खालामबाय, दै साप्लाइनि पाइपखौबो बन्द' खालामना होदों। जेरावबो बिदि परिबेस गैला बे जफायाव दङ दा। मानो रोनावबायदों बेखौनो दा आङो बुजायदों, मोजां खोनासं नोंसोरबो होननानै। लाजिनांनो बारा गोबाव नांला नोंसोर, लाजिनांनो बारा गोबाव नांला। आरो बेफोरखौ मावनानै लाब गैया होननानैबो आङो बुंबोनाय जादों। बेनिखायनो মই অসমীয়া ভাষাটো কম দুই এটা, কিন্তু মই অলপ বড় ভাষাত কম বুলি ভাবিছো। যে सोलायनाया माखौ नांगौ? सोलायनाया माखौ होनो? जों मोजां लेखा फरायनो हायाखिसै, नङा होनबा? इन्जिनियार जानो हायाखिसै, डाक्टार जानो हायाखिसै, गिदिर गिदिर प्रफेसार जानो हायाखिसै, समाज कर्मी जानो हायाखिसै। नाथाय जोंनि फिसा फिसौआ डाक्टार इन्जिनियार जानांगौ। बेखौ होनो सोलायनाय। जों जि न'आव दङ, दा औवानि न', दंफांनि न', गेग्रेब गेथेब, आंनि फिसा फिसौआ बिनिफ्राय एसे साबसिन फाखानि न'आव थानो मोननांगौ। सोलायनाया बेखौ बुङो। बोराय बुरिया दिनै पेन्सन जानानै थांनानै थानांगौ। मालाबा ओरैबायदि सम फैगोन, बोराय बुरिफ्राबो बुंगोन आंहानो थोजासे रां रुफा दं, आंनो पेन्सन नांला। बेखौ सोलायनाय होनो। गोरिब मानसिफ्रा दिनै न' मोननो थाखाय हाहाकार जानाङो, गोरिबनि न' मोननो थाखायनो। नाथाय सानसे ओरैबायदि बुंहैनांगौ जाहैबाय गोरिब मानसिफ्राबो, आं दा गोरिब नंला, आंनि थाखा फैसाजोंनो आङो न' बां लुनानै लानो हायो। बेखौ सोलायनाय होनना बुङो। रान्दिफोरा दिनै रान्दि पेन्सन मोननो थाखाय खारथिंबायनाङो। नाथाय रान्दिफ्रा सानसे समाव बुंहैनांगोन, आं रान्दि मालाय मा जानो, आंहा फिसा दं, फिसौ दं, आंहा गावहानो गाव उपार्जन दङ, आङो सोरनिबा मदद लानानैसो थांनानै थानाय नङा। बेखौ होनो सोलायनाय। जों बिदेशआव साख्रि मावनो हायाखिसै, जोंनि फिसा फिसौआ बिदेशआव साख्रि मावनो हानांगौ। बिदेशआव साख्रि मावनोबा मा, बेबायदि फसंथान नांगौ जाहैबाय, कलेज नांगौ जाहैबाय, इन्जिनियारिं कलेज नांगौ जाबाय, सेन्ट्रेल साब डिभिजन बा नोंथांमोननि नैबे ओनसोलावनो जिखुनु जानो हागौ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गायसननाय जासिगोन दा बिटिआर सक्ति बादि। इन्जिनियारिं कलेजबो फैनोसै, डक्टर भुपेन हाजरिकानि नामाव मोनसे कालचारेल इन्स्टिटिउट फैनोसै। बेफोरजों सोलायनाय लाबोनांगौ जाहैबाय। फसंथानफ्राव फरायनानै जोंनि फिसा फिसौआबो बिदेशआव साख्रि मावनांगौ जाहैबाय। दा बेफोरखौ नांगौना नाङा? सोलायनाया बेखौनो फैदों। दागि जिएसपिखौबो बेनो मा होनदों, बे खिन्थु जोरनाया गैया, जेबो गिनांगौ जेबो गैया। जिएसपिखौबो जोंनो देरहागोन। नाथाय बिपिआरआ मा बुङो माबायावलाय, लेक्साराव एनडिएफबिनि सोमावसारनायनि बाथ्रा बुङो, एनडिएफबि खोथा बुङो, बिटिआर सुक्तिया मोजां होननानै बुङो डिएन बर'आ। जों ओरै खालामबाय, ओरै खालामबाय,
एखे मिथिङावनो धीरेन बर'